वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। अखा हाबाय थानायखाय नै बिराद थाम्फै जादों आरोना। बे थाम्फै जानायखाय नैबे आङो खासनि थोरसिखौ लानानै मा खालामबाय, बेहेल बन दंखायोमोन नैबे थेमायाव नुदोंना, बेखौ सुगुन्दि बुङो। सुगुन्दि जगा आहुति होग्राफ्रा बेखौ मोजाङैनो मिथिगौ। दा बे बना जाहैदों बेहेल दंफांनि बन। बियो गोथां सिननानै फोराननानै लानाय। दा आङो नैबे सुगुन्दिखौ होबाय। बे सुगुन्दिया धुना धुप बिदिनो मोजां बुस्थु होनाय आरो गुर मेथाइबो होयो। बेनिफ्राय आं बावजोब्बाय माखासेखौ। ओमफ्राय खरफुरबो होयो, बेरेमोदै, मोजां बुस्थु होयो आरो। ओमफ्राय बेखौ अरखियाव होबा मोजां मोदोमनाय सेन मोनो। थाम्फैयाबो खारबाय, मोजां मोदोमनायबो मोनबाय, बेबायदि आरो। दायो नै आङो गथ'फोर लेखा फरायबाय थादों। बे थाम्फैखौ दुमनानै होबाय आङो उखुन्दैजों। नै बेबायदि होबाय आरो। नैबेहाय मुस्रि सिङाव बिसिनायाव नै बेबायदि फरायदों आरो। नै एगजाम जागासिनो दङ। बेबायदि रोखोम आरो नैबेबो सासे, बियो गुमैनि फिसाज्ला। गुमैनि फिसाज्ला बियो। बे फरायनायानो क्लास 10 मोनबाय। बिसिनाबो एगजाम जादों दायो, इउनिट टेस्ट बेबायदि। ओमफ्राय राइदिंनि सियाराव जिरायो बांसिन। राइदिंनि सियारा साइड इफेक्ट खालामा देहायाव। आरो रबरनि सियारफ्राव जिरायोबा, गोबाव जिरायोबा आरोना पेरालाइसिस जायो जाहैदों आरो। बियो डक्टरफ्रा बुङो, जायनो जाया मिथिया आरो। दङ, सियारफोर दंलाबायो रबारनि। बांसिनानो जिरायला रबाराव, जोंहा प्लास्टिक सियाराव जिरायनो बायो आरो, गरम दिन नालाय खिथुआव गोलोमखांजोबो। बेबायदि आरो। नै आं बेयाव हाबबाय, नैबेहायबो थाम्फै दुमनो नागिरदों। नै फिसाजोआ उन्दुलांबायानो बियो। बिराद गेलेयोना सानाव, बेखायनो मेंनानै थाब उन्दुयो बियो। नैबे जाहैबाय बेटारि, सलार बेटारि। बेटारिया फिसासो, सलाराबो फिसा। नैबे वायारा गोजौआव थांबाय, गोजौनिफ्राय लाबोबाय, सलाराव कानेक्सन बियो। ओमफ्राय नै फांखाबो गंनै दं, फांखाबो सलायो दसे। फांखायाबो फिसा, बेटारियाबो फिसा। उफाय गैया, कारेन्ट गैया नालाय जोंना। नैबेहाय दोनबाय आं। नै मोजां उखुन्दै गबाय थाबाय, मोदोमबाय आरो। नैबे सलारनिफ्राय मोननाय लाइटआ नैबेनि जोंना सलार लाइटआ। बिदि सुइस बर्ड बानायना लाजोब्बाय। मोनब्रै दं बेयाव, लाइट मोनब्रै फोजोंनो हायो। बाहेरनि बेबायदि बिराद दुगा आरो। जेसेबां सान्दुं दुंगोन एसेबांनो बाहादुरि। नै ओमफ्राय माखासे जेरैबो जि गिसि गोजा, जि लामनाय गोजा आरो। मिन्थिखादों बयबो बेखिनियानो। नै बिमाया जोंना सामब्राम बासिगासिनो दं, सानाव सोलाबाना ओरैबायदि बेस्थ' माने। ओमफ्राय नै आनारस जाग्रायानो गैया। नै थाइजौ ओंखाम बायना लाबोनायनो, हाथायाव बायना लाबोनाय
जाग्रायानो गैया माने नैबे आलु नैबे जाहैबाय गय बे गय गोमोन गोमोन हानना दोनदों फबनो फबगोन आरो बेखौ देनां फुजायाव फाननांगोन नालाय दिनै ओंख्रि संगासिनो बे ओंख्रिया मा ओंख्रि संदोंथाय थाव सेरजों पटल एवगोन जाहैदों पटल ओमफ्राय नैबेयो मुदुफुल ओंख्रि माइरं सिन्था गैया अखा हाबाय थाबाबो जाबाय था माइरंआ दंखायो बस्थानै नैबे बिजाब माखासे पुरुना बिजाबखौ बेहाय दोनदों जायगा थोयैनि बेबायदि नै अखा हाबाबो दाय सान्दुं दुंबाबो दाय मायाथ' मोजां मानसिनिलाय जेरावबो दाय अखा हाबाबो दाय सान्दुं दुंबाबो दाय हायाबाबो दाय सान्दुं दुङाबाबो दाय मा जागोन मानसिजों दैबानाखे बाना जासिगोन जाहैदों दा जाबायानो दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दिनै 15 मे 15 जुन बोथोर बिगियाननि मथेब्ला 18 जुनसिम तुफान बार अखा सारअन्थाइ बबेबा जिल्लायाव गोलैगोन जाहैदों आरो तुफान सारअन्थाइजों थैदों दैबानाजों थैगोन मैदेरजोंबो थैदों गावजों गावबो थैदों थैनायानो थैनाय माने जोनोमा अयथासार अभार जाबायना बेनिखायनो थैनायाबो थैगासिनो दं आरो बांग्रिंजोंबो थैदों थैगासिनो दं दानथारलायनानैबो थैदों गावथारलायनानैबो थैदों आरो थैदों मोनसे गोदान फर्मुला गोसोखांलायबायलै नै जोंहा हम मिनिस्टारा माने ओरैनो थाबाय थानो बाबाय जाहैदों आरो दिनै बे दखानखौ बोखारलाजोबनानै खावसे मा खालामबाय बोखारलाजोबनानै ओरैबायदि सेटिं खालामबाय आरो दखानाबो गुवार गिदिरखा नालाय बेबायदि सेटिं खालामबाय ओरैजाय मबाइल माखासे दङ आरो एसे बारा गैया एसेल' 20-30 गान किपेड मबाइलसो ओमफ्राय चार्जार बिदिनो मेम'रि लाइट नै माखासे बिजाब बहिफोर दं आरो दखानाव नै साजेसन बिदिनो नट्स बिदिनो ग्रामार रावखान्थि बायदि बायदि आरो बेबायदि मुवाफोर दंफायो दा बेवहाय बेजों लोगोसेनो माने नैबे स्पेशल साहा फुदुंनो नागिरदों आरो बेयाव गोल्ड इज गोल्ड मैं वेट नहीं कर सकता जल्दी से शादी की डेट फिक्स करो ज्यादा नहीं बोल रहा है सरदार मुझे टच भी किया तो तुम्हारी हड्डी पसली तुड़वा सकता हूँ तुमने हार्ड वैद्य बापजी का नाम सुना है तुम जानते हो नहीं बचपन में वो मेरे साथ गोटियों से कोयबा खेलता था मेरे एक फोन से दौड़ता हुआ यहाँ नायगासिनो आरो दा कुछ बिठाना
बिराद लेथ्रा फैसा बे गांसे नै बे जिनायनि बेखौ बेंकआवनो मोनबोदों आरो बान्डोलाव नों आंहानो हैनाय बेयो बेखौ नायदो नै ओरैबायदि लेथ्राखाना बेखौबो बेंकआवनो मोनदों बेखौ नै बेखौबो गांखौबो आरो नायबावदो नैबे बिराद लेथ्रा गिजि दंना बा गैला अबस्था गैला बेखौ मा खालामनांगौ दा बाथोन जानांगोन बाथोन